बिजयनगराव दिनै जिशु ख्रिस्ट मुक्तिदातानि गिर्जा गैयामोन बिथांमोननाव गोबाव दिननिफ्राय बिथांमोना खस्थ' खालामनानै गिर्जा खालामदोंमोन प्रार्थना खालामदोंमोन नाथायबा बिथांमोना दिनै बे गिर्जाखौ लुफुंना लानो थाखाय दिनै गायसनदों दा बे हाबाफारियाव आंखौबो लेंहरनाय जादों आं बाव नुजाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों मोनसे प्रभुनि न'खौ गायसननो मोननानै थिग बिदिनो जोंनि इउपिपिएलनि दैदेननाय मानगोनां इउपिपिएल सरकारखौ दैदेननाय मानगोनां जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा शिबा बेफोरबायदि गासैबो गिर्जा न' आरो बाथौ मन्दिर गोबां बिदिनो मन्दिर लुफुंनायनि नामै आलारि सोरां बिथांखि बेखौ फोसावदों खारन धर्म थायोबासो गासैबो थिग थाजोबो आरो बेफोरबायदि बै गिर्जा चार्चफ्रा थिग जानांगोन बेफोरखौ नोजोर होनानै बे आलारि सोरां बिथांखि आसनिखौ फोसावदों आरो बेजोंनो गोबां जायगायाव जों बेखौ दा मावबाय थादों दा बिथांमोनावबो गैयामोन बिथांमोना मोनसे न'खराव खालामोमोन दिनैनिफ्राय गायसननायनि उनाव जाफुंनायनि उनाव बिथांमोना बाहाय मोजाङैनो देशनि बिदेशनि ओनसोलनि थासारिखौ गासैखौबो लाजोबनानै इसोरनि सायाव प्रार्थना खालामनानै थिग खालामनो हागोन होनना आं मिजिंथियो दा बेल' नङा जों गोबां हाबाफारि लाबाय थादों लामा बान्दो आरो आङो बिसेसकरि समस्थियाव दा बान्दो दा अखा बोथोर फैगौ बान्दो गैया बान्दो खोनाय लामाफोर बिराद गाज्रि लामाखौ आं मावगासिनो दं बान्दो मावगासिनो दं आरो बिदिनो धर्म अनुजायिफ्रा अबावबा गिर्जा गाज्रि थिं सोलायनायखौ आं थिं सोलायनाय हाबाफारिखौ खालामबोबाय थादों बेफोरबायदि जों मावबाय थादों